친구나 좋아나? 내 진짜 그무나 좋아나? 아버? 너희 같이 지내나왔어? 알아? 이래. 나 근데 Kenapa bilai? Abu kami diam ba? Tinggal sekian zona-zona bilai ba? Una masuk menjaya. Didika, I love you. Dari mana kita ni serang terbaik? Pilih makan ini. 아니 뭐 손짓들 말이 감이야 생말이 너코랑 할아버기야 아이버기야 아파버기야 미국이나 나와라 비장 바이 사치버기야 학생의 소위 부리지 않아는 올해 소래 나네 니에는 기침이 들어보는 Didika, sekarang ni kita nak pulang nane. Bumi apa ini sangka? 만지 모르지는 뭐 배집라 마법 문지 가만히 못 하는 브라도 당연히 다르는 거 Deh, mozagai porai. Dani mugani pudia pura. Bangga porai ni kita sedunia. Gedel mobile bana laden. Selapra selapra ni. Foto shoot nani laden. I love you nani. Mobile lalu foto kai kaya. Beberapa dia pudia pura. Porai nani. Mama jangan kalam nahane. Deh, mozagai porai. Bini ulang sakuri mau. Oblasa, suku gezer, sangsar mendaya. Cina nau? Nusant cerai kode. Ang bewai pernah sapu dah ini. Saya ni apa? 어디마 너희 아버님 산나요 내부라 마트 집은 뭐자고 Tangai lokal, bumi geser masuk dalam berada. Ini jembatan tu hom na ya kai. 배 어디마 버리가리 너코는 뭐나 Nonggo, 너선이 맞아이 ang ni usia apa saya? 비창아 너코로도 뭐나 Tunggu, roto, ang apa beli warni? Nentang aja deh kok. 네 나근데 Apa? Sebab nanti punya, nunggu nak kita. Apa tu pilih kau? Nunggu lagi tu kumai. नोंथांनि मुङानो अनजिमा बरगयारि नङा होमब्ला Nunggu, ami mungana. आं पियन साकरि मावो नोंथांनि मुङाव गांसे एपइन्टमेन्ट लेटार फैदों नै लादो Appointment letter. Mana appointment letter dia? Apa? Mana appointment letter? Sakori. DSP. Police Department. Sabai. Ang ni gusto di sana ya. Ini dah marbai. Kemsi obasi horau. Serang ada ni dah bai. Bebarau. Ang ni saya usare asa bikau. Ang di ulah homna kamu menbai. Iserang nak kehebai. Hombai. Rang habis sebab satu. नैजिरां हरब्लानो जागोन Roto, ang lalu ini. Sesuai kode. 어디마 너희 아버가 사건이 잡아요 나를 내가 사는 거는 제복이라 사건이 폴리스 디파트먼트 DSP Ni kumbai, rang alade. Ang rada video hogan, TV hogan, YouTube hogan. Ang ni saya bukan itu. Saya macam digunakan haya. Hoi macam ni nak, dia rang bantah hogan. 아버 비디블라 당바이 단수 나마 Ni tanda. 네 비디블라 너서부터 다 골라야 네 Apa? Saya beri itu sana, mabla. Januari dan ni, ni Oktober. Bangsa kita nama, Tes Pulau. 셀르남고 많지 알아주는고 하치야 나는 나 가만히 그 앞에만 사는 에바 라가시도 빠이 그만야 그방 순이기도 밥만 잡은 빠이 수와 산시라고 정리 세로 합근 저연 측은 셀르나 뭐하든 하드니 무왕 쌍지워가 쌍 태경 쌍이 무왕 무허멍성난 타근 쌍말의 배승계에 맞습니다. 하드도 그나서네요. 하드 제복 코하대야. 쌍기가 소문을 담고를 산거죠. 하드가 무기 다른 거라잖아. 왜? 하드 와봐. 아니야.
आंबो गैयानो बे माइनावखौ समस्थिया हाग्रा बंग्रा दैमा दैसा हाजो हालाजों बुंफबना थानाय मोनसे समस्ति बेनिखायनो जों बिसोरनि थानाय बेरायनायखौ नायगिरारिखौनो एसेबां गोरलै नङा जानो हागौ बिसोर बे हाग्रा गेजेरावनो गुदुं खालामनाय एबा हाखर जावनानै हाबनानै दं बेनिखायनो जों पुलिस हान्जा एबा आर्मि हान्जाया सांग्रां जानाया बेरायनो मोजां बेसे समायना बे जायगाया नाथाय आंनि मोजां मोननाय सन्जिब दैमारिया बहाय फैनानै आंखौ लोगो हमनायनि बाथ्रा बुंदोंमोन मानोबा गोबाव जाखो ना फैनायनि समखौ बावगारबाय रस' बिदिब्ला सन्जिब दैमारिया फैसान्दै आं मेथाइखौनो दोंसे रोजाबना मोसादोनि आंनि आफाया सासे एमएलए आंनि न'खराव जेनिबो आंखाल गैखाया बेनिखायनो नों आंजों हाबा जायोब्ला रांनि बायदिसिना जेंनाया थानाय नङा आथिं हेबनानै दिनार जानो हागोन बुं बिनानाव नों आंखौ मोजां मोनो ना मोना आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोना आंहा मोजां मोननाय दंखायो खाथियाव फैदों मानो गेजेराव आरे बिनानाव गैया गैयैखायनोथ' नों बे सिख्लासानि मान सन्मानखौ बुजिनानै मोनाखै साला सैमा मा गोसो लानानै नों बे सिख्लाखौ जिनाहारि खालामनो सानदोंमोन समनि बागैनो आरो गोसोनि थिननायाव आं आंनि मोजां मानसिनि आखलाव बावगारलांदों गोसोखौ हमथानो समायखिरा दा दिनै बेबादि खामानि मावलांनानै आं समायखिरा लारो जेब्लाबो बेबायदि खामानियाव आखाइ होलिया सार दाना नों थांनांसिगौ थां रथ'लाय आं बावनानैसो दं नोंनि पुलिस ड्रेसखौ आंनो होलांनाय
आं माइनावपुरि समस्तिनि MLA दैथुन बसुमतारिनि फिसाज्ला आंनि मुङा बिनाराम बसुमतारि नोंनोलाय बेफोर एड्रेसखौ मानो नांगौ समाव बे एड्रेसानो गोबां खामानियाव फैगोन दाना नोंथाङा सिगाङाव थां बे हानजाया बिग्रायारि थागोन आरो जों सरकारनि आयेनजों जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावलांबाय थागोन रावनिबो आयेना सोलाय सोल' जाया बिग्रायारि हानजाखौ सोर जादों जोंनि बर' सेंग्रा जोहोलावफोरासो आरो बे हानजाखौ दिहुननायाबो गाज्रि जायाखै भारतखौ जौगाहोनो थाखाय हाथियार हमदों आरो बे हाथियारखौ दबथायनो थाखाय सरकारा नाजागासिनो मेडामा माथो आंखौ लेंहरदोंनो नों सोर आं माइनावपुरि समस्तिनि MLA दैथुन बसुमतारिनि फिसाज्ला आंनि मुङा बिनाराम बसुमतारि मेडाम जाबाय आं मिथिनानै मोनबाय नोंथांनि सायाव मोनसे एजाहार दं एजाहार मानि एजाहार मेडाम अनिमा मुंनि सासे सिख्लाखौ नों जिनहारि खालामनो सानदोंमोन बे दायाव दा नों फुलसुरि केसनि आसामि मेडाम होसिख्रानानै मा जानो बिनारा बे केसआ दा आंनि आखायाव गोग्लैबाय बे समस्तिनि गासैबो मानसियानो आफानि मुंखौ खोनायोब्ला गियो बेबायदि MLA नि फिसाज्लाखौ पुलिस केस होदों आंनि आफाया बे माइनावपुरि समस्तिनि गेदेर गेदेर साखरि मावनाय मानसिफोरनि साखरिखौनो फोजोबना होदों आरो दा बिदियाव आंनियाथ' पुलिस डिपार्टमेन्टनिसो साखरि बे जादों उन्दै साखरि नोंनि आफाया आंनि साखरिखौ जाना होनो हायो मेडाम हायो आफाया हायै खामानि जेबोआनो गैया दा बेखायनो बुंदों आं मेडाम आंनि केसखौ दिखांनानै ला नङाब्ला नोंहाबो खैफोद दं जागोन बिनारा जागोन आं नोंनि केसखौ दैखांनानै लागोन मानोना आं नोंनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो आंनि गोसोआव गिखांनाय फैदों ननसेन्स बोरो नोंनि गोहोआव बबेयाव थांखो लिंहर नोंनि नोमफाय एमएलएखौ नोंनि नोमफाया बेसेबां थैदों आं नायनानै लानि लामसारि बिखौल' खबर सोनानै दोन बिनारा मबाइल आनो हर जानानै एबारे जौगाथा दान्थिलायनो हानाय एसेबां गोहो जाबाय आं थांनो ओंखारबायमोन फैनायाव बेबादिनिफ्राय बे थैखानाय लखबाव सोना दोनो मा बे थैखानाय लखबाव सोना दोनो नोंखौ नों थाबैनो फैयाबा आंखौ लाना थांफै आं जोबोद दुखु मोनबाय मा लिरनाय दं माइनावपुर समस्तिनि MLA दैथुन बसुमतारि मेडाम नै बेखिनिखौ फरायना नायोब्लानो गासै बाथ्राखौनो मोनथिनानै मोनगोन थांनाय 2015 मायथाइनि MLA नि इलेक्सन सानाव बिथां मनिकान्त बरगयारिखौ मार्डार खालामनानै रुपुहि दैमा सेराव हाग्रा गेजेराव गारनानै दोनहैदोंमोन बेखौ बुथारनानैसो आं इलेक्सनाव देरहानो हादोंमोन Oh my God! सोर बे DSP आंनि फिसाखौ लकाबाव सोना दोननो आरे MLA सार गावबा गावनि आयेनाव बयबो गिदिर जायो दानिया बुंदो बे बिनारामखौ मा खालामनो नांगौ आं बिनारामखौ लांनो फैदों मेडाम नोंथाङा मा केसआव बेफोरबायदि बिनारामखौ लकाबाव सोना दोनखो फुलसुरि केसआव अनिमा मुंनि सासे सिख्लाखौ जिनहारि खालामनो सानदोंमोन दैमा सेराव उनाव सासे सेंग्राया हरखाब लोगो मोनामोनब्ला बै सिख्लानि मान सन्मान गासैखौबो खोमानानै होगौमोन उनाव बिसोर पुलिस केस होबाय बे दायाव दा जों बेखौ थानायाव लानानै फैबाय बे बाथ्राया नंखाय सासे एमएलएनि फिसाया बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाया जानो हागौ सोरबा मेगन गोसाया फाव फानायनि गेजेरजों बे केसखौ होदों नंखाय होनानै नोंथाङा बोरैहाय बुंनो हागौ नोंथाङा आंनि सेराव एसेबां बाथ्रा दान्थेनो फैदों
खालामनो सासे एमएलएखौ एरेस्ट खालामनो हानाय एसेबां गोसो होयोब्ला नोंखौ दानो बेनिफ्राय ट्रान्सफार खालामनो हायो आरे एमएलए सार नों जादों 5 बोसोरनि थाखाय सुबुं समाजनि गेजेराव सासे एमएलए आरो आं जादों हादोरनि सासे डिएसपि नों आंखौ ट्रान्सफार खालामनो हागोन नाथाय आंनि साकरिखौ फोजोबना होनो हाया What stupid nonsense! मा नों आंखौ इंलिस सोदोब बाहायदों ननसेन्स नोंथाङा सासे मार्डारनि आसामि मार्डारनि आसामि बेनि फोरमाना नैबे डायरिया सोरनि नोंनि नङा बे डायरिया सोरनि मानो सिरि नांगौ बे डायरिखौनो बबेनिफ्राय मोननाय दा बावैसो आङो सासे मानसिया बे डायरिखौ होनानै थांफैदों सोर बै मानसिया आं सार नंगौ सार रादाब बिलाइयाव फरायनो मोननानै सिआइडि महरै बेरायनो गोनां जानायसै 10 लाख रां मोननायनि मिजिंआव बेफोरबायदिनो बेरायै आं नोंथांनाव पिए महरै सिआइडि थाहैदोंमोन दा आंनि साननाया जाफुंबाय आं देरहाबाय मेडाम What nonsense नों आंनि थैखौ बुथारनानै एमएलए जादोंमोन दिनै नोंखौ मेडाम आं नोंसोरनि आथिङाव हमनानै खुलुमदों हगार सैमा नों आंनि थैखौ बिदि बुयै बुथारदोंमोन दामा खालामनो आंबो माथो जेबोखौनो मिथिनो रोंला बबेथिं थांब्ला बबेथिं मा जागोन सोरनि खाथियाव थांब्ला मा राहा मोनगोन मिथिब्लाबो मिथिया जानानै गिदिंनो नांगोन रांनि थाखाय आं दं बेसेबां रां नांगौ आं हरगोन अफिसनि दरखौ मोखां आरो गेजेर नोंनि आदाजों नुजाहैनो थाखाय आंनो नोंखौ नांगौ आगै नोंनि आदा गावनि दुगानायनि थाखायनो बेफोर जाथाया नुजाथिदों एमएलए जानाय लोगो लोगोनो गासैखौबो बावगारलांदों सोर गेदेर सोर उन्दै रावखौबो सिनायरोङि जाबाय सरकारनि आयेनजों बादायलायनानै रावबो देरहानो हाया बाजै मानसिनि गोसोआ एसेबां थाबैनो सोलायनाङा उन्दै जाना सोलिलांनो हायोब्लासो इयुनाव मोजां फिथाइ मोनो आदानि इलेक्सनाव आंबो गोबां खामानि मावदोंमोन नाथाय आं जेसेबांखौ आदानिफ्राय मोननो हास्थायदोंमोन आं एसेबांखौ मोनाखिसै आदाया आंखौ मिथिहोआसै उनाव आं आदानिफ्राय गाज्रि बाथ्राखौसो खोनानो मोननो गोनां जादोंमोन बेनि थाखायनो आं आदानिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन नों मोजां आंखौ लिंहरनो थाखायसो आं नोंजों जा जानो गोनां जानानै थांबाय न' दुवार साखोन सिखोन गैला सोरगिदिं हाग्रा बंग्रा रज'जोब्बाय जिबौ एम्फौआबो जायगा लासिगोन मोदाय दावदायाबो हाबनानै थासिगोन सोरगिदिं बेंखनना थानाय हाग्रा बंग्राखौ सोरखौ लानानै खामानि मावनो रां दं नाथाय खामानि मावग्रा मानसि गैया गामिनि मानसिफ्राबो मा जादों मा मादों रावबो खौरां लानो फैया हाय खाफाल मा न'खरा मा जालांखो बाजै मानसिया जेब्ला खैफोदाव गोलैयो अब्लासो मानसिखौ नागिरो इसोरखौ गाबज्रियो जेब्ला खैफोदनिफ्राय बारग'गोन अब्लाना गासैखौबो बावगारलाङो बेनो जादों मानसिनि गुबै धोरोम नोंथांमोना दिनै नैबे सोरां मन्जु थियाटारखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोबाव नोंथांमोननो आं दिन्थिलांनो नाजाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय
माबोरैहाय जौगानो दा मानसिनो जा भट होनानै मन्त्रि एमएलए बिबानखौ जायगा मोनो होदोंमोन बै मानसिया दिनै एसेम्ब्लिनि मासियाव दाउ बेमारि बायदि खर'खौ गंलेना जिरायना थायो बै मानसिया हादरनि बा समाजनि थाखाय मा मोजां खामानि मावनो होदों बे गोरोन्थिया बिथांमोननि नङा बे गोरोन्थिया जादों जोंनि सुबुं समाजनि जोंनि गेजेरावबो मोजां मानसि दं मोजां मानसिखौ सायख'नो गारनानै हाथियारनि गोहो बोलोजों इलेक्सनाव देरहाहोजानाय मानसिया हादोरनि समाजनि मा मोजां खामानि मावनो हादों गोनां जायोब्ला टेबोल सयै खामानिफोरखौ बिना लानो हानांगोन अब्लासो हादोरा जौगागोन समाजया जौगागोन जोंल' हाथियार हमनानै हादोरखौ जौगाहोनो हाया जोंनि लोगोआव थानांगोन सुबुं समाजनि हेफाजाब सुबुं समाजखौ लानानै जों धरना होनो नांगोन आंदोमान खालामनांगोन राजा नांगौ जोंनो उदांस्रि बर' हादोर जों गेदेर गोलावफोरखौ साननानै देरब्ला जानाय नङा हाय बर'फोर जों गासैबो खौसेथानि जों जुदि बिदि खौसे जाया अब्ला जोंनि बे बर' हादोरखौ गुबुन हारिया सेना लानो थाखाय गोबां सान गैलिया जों हादोर मोनदों नाथाय जोंहा गावनि सरकार गैया बेफोरखौ दिनै जोंनि बर' समाजनि गेदेर गोलावफोरा साननानै दोनाखै साना थांगासिनो दं हरा फैगासिनो दं हरनि उनाव साननि उनाव हर नाथाय जोंनि खामानिया दासिम एसेबो दावगानो हायाखै नोंथाङा गासिबो हमथानांगोन बेफोर खामानिया हरखाबनि खामानि नङा लासै गोबां नायगिरि बिथांमोन दं नै आं नागिरो नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा गोबां मेलेमनि गोनां एसे एला मेलेमजों गंसे समाजखौ बेंनो हाया दा नुबाय सासे एमएलएआ मा जानांखो मान सन्मान गासिखौबो खोमाना लानो गोनां जाबाय सासे एमएलए जानानै एसेबां दुगानो गोनां जाबायना आखायाव सरकारनि आसानखौ गानहोनानै बिफाया फिसा सानैबो खेबसेनो जोबथेसालियाव लानानै थांदों बिनि फिननायखौ दा मा मोनखो बांद्राय दुगानाय मानसिया बिदिनो जायो दा लाजिनाय मोनदोंना मोनाखैबा बिफा फिसाला सानैखौबो जोबसालियाव लाना थानायाव बिथांनि समस्थिखौ सोर सालायगोन मानो बिथांनि समस्थिखौ शिबानो सालायगोन बेहाय आरो गोदानै इलेक्सननि बाथ्रा फैयो मानसि बुथारनानै एमएलए जादों बुंनो थाङोब्ला बे माथो जोंखौसो लाजिबोनांगौ अनिमा नै माथो आबौ फैबाय आबौ बहाय जिराय आं आलासि नङा आंखौ जिरायनो खोन्थानो थानाय जानायाव नोंसोर माबाफोर असुबिदा मोनदों नामा मानो असुबिदा मोनो आब' नोंनि सायावनो जों जादों लोंदों बेरायदों नों आब'नि न'खौ नेनानै दं बिनि अनगायै गोबांखौ नागिरोबा बेयो जाम्बा जाम्बिसो बाथ्रा जागोन पुलिस डिपार्टमेन्टनि साकरि फारसेथिं मोजां
जानाय लोंनायनि सम गैया जिरायनायनि सम गैया जेब्लानो फनजों अर्डार फैयो अब्लानो जों थांनो गोनां जायो बेवाइफोरा दैथुनि मेलेखौ जोबथेसालियाव हरनायाव सुबुं समाजा बाख्नायदों एसेबां गिदिर बिबान होनाय मानसिया बेबादि गाज्रि खामानियाव मानो आखाइ होनो गोनां जायो गाज्रि खामानिया सुबुं समाजनि गेजेराव बेरखाङो आब' बे जलंगियाव माबाफोर जानाय लोंनाय मुवा बेसाद लाबोदों नामा अ माय गड बावनासो दंमोन आं रथ' बेफोर मुवा बेसादखौ आं न' सिङाव लानानै थांनि नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंना लाना फैनि जागोन दे आदा जिरायथ' आब'आ साहा फुदुंनो थांदो जागोन दे फैसानायाव नोंथांमोननो आंनै मा नायजाब होनोमोनलाय बेखौ बेवाइफोरनि साहा फुदुंनायावथ' जोबोद गोथाव जाथारो मा नायजाब होनोमोन हादोर जौगानायनि लामायाव बे नायजाबनि माबाया साकरि मावाब्ला बोरैहाय सोलो न'खरखौ बोरैहाय बेंगो नों आंनि न'नि थाखाय मानो एसेबां साननो गोनां जेब्ला साकरिया जायो आं नोंखौ लोगोसे लांफागोन आगोलाव साकरिखौ जानानै फैग्रोनो बेनि उनाव बेवाइफोरनि पारमिसन मोनोब्ला आंबो नोंखौ लोगोसे लानानै थांगोन दानि मुगायाव पुलिस एबा आर्मि साकरि मावोबा गिनाय मोनो मा समाव मा जायो जिउ जोबनायनि जेबो थिरांथा गैया बेफोर जाबाय गासिबो खाफालनि लिरनाय थैनायखौ गिनानै साबेसेया साकरि मावालासिनो दं रोजा रोजा सुबुङा साकरि नागिरनानै पुलिस साकरि नागिरनानै बेकार जानानै दं आब' गासिखौबो जों मोजां गाज्रि उनाव रायलायसिगोन लोगोसे आंनि हाबानि बाथ्राखौबो रायलायना गालांथारनांगोन आब' मानसिफोरा जोंखौ गाज्रि गाज्रि राव बाहायनानै गाज्रि मेगनजों नायनो हमदों जागोन आं गासिखौबो थाग थियारि खालामनानै गालांजोबखागोन न'खर जाना गैलिया जानो हागौ बे न' सिङाव मोदाय दावदाया हाबना थाबाय एमएलए थानानिफ्राय गबोबाय आदा सोरनि खाफालाव मा लिरो सोर मिथियो बेफोर जादों गासैबो बिदिन्थानि खाफालाव बे बिदिन्थानि खाफालाव बे जादों मानसिनि गोरोन्थियाव दुगानायनि साव सुबुं समाजनि मेगन मोदैनि साव निखावरि गोरिब गुन्द्राफोरनि गोसो गोरबोनि साव बहायनो हागैया बहायनो हागैया बे दुखुनि समाव नों मा बुंदों था न' सिङाव जिराय था लाजिगोना दुखुमोना मा जानो सार बेखौ गोसोआव लाखि सार बांद्राय दुगायोब्ला गावहानो खैफोद जायो न'खराव हाबा जायगा लायो इसोरा बेरेखा मेगन जोंनायो महिमा नों आंनि खर'खौ मानो गुदुं खालामदों नोंखौ न' सिङाव था होननानै बुंदों नों न' सिङाव था खर'आ गुदुं जादों गासै सम्पतिखौनो फोजोबनानै लाबाय दा न'खराव फैनानै माखौ जानो आं होनना बुङो बे मानो गैया माथो सम्पतिनि बाथ्राखौ मा सानखो सम्पतिया आंनि सम्पति आंनियावनो थागोन आं हाइकर्ट खालामगोन आदा मा जागोन बाजै आदाखौ जिरायनो थाखाय न'फोरखौ एसे साफा खालामना था मेंना फैनाय मानसि आदा आं फैबाय आफा जों सुबुं समाजनि गेजेराव मा होनना मोखां सिमावनि मानसिफ्रा जोंखौ नुयोना बुङो बैनो
जों सायाव थाना फैनाय मादारनि आसामि बिनानाव बसुमतारिया मानसिफ्रा बेखौ होसो होसोलायगोन मादारनि आसामि होनना धोन सम्पति रां रुफा गैलिया बिसोरनि खुगाखौ बन्द' खालामना होनो लाइसिनि मुगायाव बिदिब्ला न' सिङाव उन्दुनानै थाहैथां आं नोंसोरनो संनायखौ दोनगोन नोंसोर जाबाय थाबानो जाबाय गोरोन्थि खामानि मावबाय जेला बुंजानानै रायजानायब्लाबो जानांसिगोन जोंखौ सोर अनबावनो आफा आंनि खर'आ गाज्रि जासिगोन मा समाव मा लामा लायो बिनि जेबो सिगां गैलिया खैखो समाव गोग्लैनो होना जेबो लोरबा गोसो दालाखिसां जायसे लागोन जगत देवनि सायाव जगत देवनि खर'खौ आंनो नांगौ जेरावखि लोगो मोनगोन मानो आं बेखौ मादार खालामगोन नै केजियाव